बे गोथार साना बर' हारिनि थाखाय मोनसे गोसोखांथाव एबा गोसोखांनो गोनां सान। गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ दिनैनि बे दिनाव बे बुहुमखौ नागारनानै बर' हारिखौ नागारनानै सोरगोआरि जादोंमोन। बिनिनो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि रुंसारि साना 88थि खेब रुंसारि सानखौ बे गुरुधामाव गुरुदेवनि गोथार जोनोम सानाव बिटिआर सरकारनि मददजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि हेफाजाबजों बेखौ केन्द्र भाबै खुंफुंनाय जादों आरो बेवहाय गुरुदेवनि गोथै हाखराव गुरुदेवनि मांखरसालियाव बिटिआर सरकारनिफ्राय बे गुरुदेवनि मांखरसालिखौ समाधि स्थलखौ जौगाखांनायनि थाखाय माखासे डेभेलपमेन्टेल स्किम होनाय जादों, फोसावनाय जादों आरो बिटिआरनि CM प्रमद बर' मानगदेब बिथाङा नुजाथिफैनो हायैनि थाखाय आसामनिनो केबिनेट मन्त्रि मानगदेब UG ब्रह्म बिथाङा समाधि स्थलनि बे फाउन्डेसन स्टनखौ बिथाङा बेखेवफैदों आरो गुरुदेवनि गोथै हाखरनि जे मांखरसालिनि जे मान बावनाय बे मान बावनाय हाबाफारि बिबार बावनाय हाबाफारिखौबो बिथाङा बेखेवफैदों। बिनि थाखायनो दिनैनि दिना जोबोद मोनसे बर' हारिनि थाखाय गोसोखांथाव। जाय गुरुदेवा गोग्लैसोनानै थानाय अधपतन जानाय बर' हारिखौ गावनि गोथार सानस्रिजों गोबां हाबाफारि लानानै समाज फोसाबनाय हाबाफारि लानानै धोरोम फोसाबनाय हाबाफारि लानानै बे बर' माहारिखौ मोनसे हारि गेरेमसा हारि महरै गायसनलांनायनि थांखिजों जाय हाबा मावलांदोंमोन, जायनि थाखाय दिनै बर' हारिया दिनैनि बे थासारि एबा बे मोजां अबस्थायाव दङ होननानै जों साननो हायो। दिनै बाहागो लाफैदों गुरुदेवनि बे 88थि रुंसारि सान फालिनायाव बाहागो लाफैदों। बेवहाय आसामनि केबिनेट मन्त्रि UG ब्रह्म सार बाहागो लाफैदों आरो लकसभानि MP जयन्त बसुमतारी मानगदेब बिथाङा फैगासिनो दं। दान्दिसेनि उनाव बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर बाबुलाल आहूजा मानगदेब बिथाङा बाहागो लाफैदों। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि मानगोनां डक्टर अजित बर' सार बिथाङा बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे जोंनि पर्बतजरानि बर' हारिनि सासे थुनलाइगिरि जनिल कुमार ब्रह्म साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी बिथाङा गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै एसे आगोलाव गेवलां मेलखौ बिथाङा बेखेवनानै होबाय जोबोद ओंथि गोनां बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोबां प्रफेसार बिबुंगोरा बिथांमोनहा बाहागो लाफैदों।